खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि 23 नं साफागुरि बिधानसभा बियाब आरो 29 नं खख्लाबारि बियाबनि सिमला रामफख्रिनिफ्राय सानजा हरिसिंगा थांग्रा लामानि गेजेराव थानाय फथा दैसायाव हरिसिंगा गामिनि रायजो राजाफोरा हान्थामेला राहानि थाखाय औवानि दालां बानायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 1982 मायथाइनिफ्रायनो बे गामिनि सुबुंफोरा हरिसिंगा गामि महरै गायसननानै दिनैसिम रायजो जाबोदों। आसाम आरो बिटिसि सरकारा दिनैसिमबो बे गामिनि सुबुंफोरनो थांलाय फैलाय राहानि थाखाय नायसनबोआखै। थेवब्लाबो गामिनि रायजो राजाफोरा बोसोरफ्रोमबो थांलाय फैलाय राहानि थाखाय औवानि दालां बानायनानै दैमाखौ बारबोदों। दिनैबो बे दैमानि सायाव थाखानाय गोजाम दालांआ थांनाय साननैसो सिगां बायलांनायलाय गामिनि रायजोफोरा 50,000 रां खरसा खालामनानै खौसेयै औवानि दालां बानायनायाव मुखुब जादों। लोगोसे बिटिआर खुंथायखौ थाबैनो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दालां गंसे लुफुंनानै होनो खावलायदों। बरपेटानिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। जों बुंनो थाङोब्ला दिनै जोंनिया समष्टि हिसाबै जों 23 नं कख्लाबारि समष्टि गामिया जाबाय हरसिंगा। दिनै 15 बोसोर जाय समाव बिपिएफआ सरकार खुंबाय दंमोन बै समनिफ्रायनो जों नारा नाथा नाजाबोदोंमोन। थेवब्लाबो जों दिनैसिम जोंनि 17 बोसोरनि आगानाव होबाय गोदान सरकार बिटिआर सरकाराव। दिनैसिम नै जों दा रायजोआनो जों औवा खांनानै न'खर न'खर दंफां खांनानै बिदिनो एसे एनै रां बुथुमनानै जों रायजोआनो नै बे खामानिखौ दिनै 22 सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 25 सेप्तेम्बरलागै जों आगानाव होफैबाय। दिनैसिम जों खमैबो जों बे दालांखौ जों मावफुंनांगौब्ला जों खमैबो 10 सान लागि मावनो गोनां जानानै फैदों। माने रायजोनि ओरैबायदि उसुबिदा जानानै फैदों जोंहा नै दिनै 15 बोसोर जों बे औवानि दालांखौ माने बोसोरसेयावनो जोंहा बायलाङो आरो माने बोसोरसेया जि समाव जा दैलाङाव दैया बारा जानानै दलं साजों माने दैया थाङो आरो माने दलङा जि समाव जोङो नै दा थांनाय बोसोराव मावदोंमोन बे दालांखौ नै दा गोदान जों नै दा दैलां बायसेयावनो जोंनि दालाङा नै दिनै बायफिनलांनाय गोनां जादों। बेनिखायनो जोंनो रायजोआनो मेरामतिखौ जों खालामनाय जादों आरो दा माने गोबां खस्थ'नि गेजेरजों जों मावनो गोनां जादों आरो बेखिनियानो आरो दिनै जों सरकारनिफ्राय जेबो दिनै 15 बोसोर नङा 17 बोसोर उनाव आगान होबाय जों सरकारनिफ्रायबो मोनसेबो माने अनसुंथाइ गैया आरो जोंहा दा जों दा रायजोनि जों सलायगिरि हिसाबै जों बेखौनो दुखु गोनां बाथ्राया बेनो जोंहा माने रायजोनि जिखिनि जों मावनो गोनां खामानिफोराबो जोंहा नै बे दालांखौ मावै जोंहा रायजोनि खामानि मावनाय जिखिनि खामानि दंमोन बेखिनि खामानिया जों थालांनानै जों दालांखौनो जों मावनो होननानै जों दिनै आगान सुरबोदों आरो बोसोरै बोसोर मावबाय थानांगौ आरो बेनो जोंनिया दुखु खस्थ' माने रायजोनिया जोबोद दुखु खस्थ' जाना दं आरो रायजोफोरा माने थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा दालां जोंहानो स्कुलाव थाङो गथ'फोरा जों बारलाङो जोंहा केशब नोगोर जों बाथौ नै दा सिजौ एकाडेमियाव जोंहा गोबां साथ्र'फोरा जोंनिया गथ' गथायफोर थाङो। जों थांनांगौबा मथा मथि जोङो ओरै माने गोबां माने जा उसुबिदा फैयो आरो गोबां गोजानजों माने गिदिंना थांनांगौ जायो। बेनि थाखाय जा बे दालांनि थाखायनो बिराद उसुबिदा दा बेखौ जा गोदान सरकारखौ जों खावलायनाय जायो माने फैबाय थानाय समाव नैबे जोंनि दालांखौ जेन गोदान सरकारा बा प्रमद सारा जोंखौ जेन एसेबाबो नायफिनहरो बेनि थाखायनो आं नै रायजोनि जानानै आं बेखिनिखौनो खावलायहरनाय थाबाय। बिथाङाथ' फैदोंमोन फैनाया थांनाय 28 आगस्ट खालि फैदोंमोन थांनाय 2 आगस्टआव बिथाङा नायलांदों दा इयुनाव माबा मोनसे माने जोंखौबो मोनसे आखा होलांदों आरो बिनि थाखायबो जों रायजो राजाया मोनसे आखा फारिना दङ आरो बेखिनिखौ जेन इयुनाव जागोनखौबो जों हास्थायनानै बिथां सारखौ जों बुंफोरथिना हरनाय जादों आरो बेखिनियानो आरो 127 नेशनेल हाइवे रामफख्रिनिफ्राय हरिसिं टु उदालगुरि बे उदालगुरि गामिजों फैनाय बे रामफख्रिनिफ्राय फैनाय लामायाव माने गेजेराव गंसे दैमा दं आरो बिराद गिख्रंथाव दैमा बियो जाबाय भुटाननिफ्राय बोहैबोयो। बेवहाय बोसोरफ्रोमबो जोङो खेबनैहाय औवानि दलं होनानै फाहामनांगौ बायध' जायो। बेवहाय जोंहा खेबनै फाहामनायाव मथा मथि 1,20,000सो थाखा फैयो थांखारो आरो बेवहाय जों लेबार सेबार हमा बेवहाय जोङो रायजो राजानो 40 गिरि जोङो दं आरो बेवहाय रायजोफ्रा 40 गिरि दं। बे 40 गिरिखौ हमोब्लाथ' जों गोबां रां जायो आरो बेखायनो जों बेखौ नोजोर लायाबालासिनो जों रायजोनि खरस खालामनानै जों बोसोराव खेबनै दालां फाहामनाय जायो। बेवहाय
बे दालांखौ फाहामनायाव जोङो रायजो राजाया बुहुद खस्थ' भुगिनांगौ जायो। बेखायनो जोङो बेवहाय गंसे माने मोजां सरकारनिफ्राय गोदानहाय जोङो माबा नेशनेल हाइवेनिफ्राय फैनानै बै दैमायाव जोङो मा होनो बेखौ माने बेनि दालांखौ जोङो मोननो थाखाय जोङो गोदान सरकारनिफ्राय गुरै खावलाय जानाय जायो आरो खोथाखौथ' जोङो थांनाय माबायाव जोङो जोंनिनो मिनिस्टार जोंनिफ्राय 22 नं साफागुरि समस्तिनिफ्राय देरहालांनाय जोङो मिनिस्टार बिथां उरखाव सारखौ जों लाबोनानै जोङो बेहायनो जोङो थाबायहोदोंमोन। बेखायनो बिथाङा दिनै बुंलांदो आरो जागोन बे दालाङा आं बेखौ आखायाव लागोन बिदि बुंलांनानै रायजोफोरखौ बुंदो आरो दा बेनि बिखय जोङो बेसेबां सैथो बेसेबां मा बेखौ जोङो बुंनो हाया आरो नङा होमबा बिदि बेनिफ्राय बे गामिया जोंहा 1982 आव माने माबा जानाय आरो जन्म जानाय दिनैसिम जोङो बे रायजोआ बेसे जाखो 61 जाबाय नङा होमबा मथा मथि बेबायदि बैसो जाबाय। दा बेवहाय जोङो बेखौ नायोब्ला जोंनि बेहाय माने जोङो पाक्कानि दालांखौ जों मोनथारनांगौमोन आरो आगोलावनो मोननांगौमोन। बेखौ जों दा मोननो हायाखिसै मानि थाखाय मोनाखिसै जोङो बुजिनो हायाखिसै रायजो राजायाबो दिनै जोङो बेखौनो जों बुंनो सानो आरो जाहाथे गोदान सरकारा जोंनो अननानै बेखौ माने पाक्कानि दालांखौनो बानायनानै होयोब्ला जोङो माने गोजोननाय थागोन आरो